हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आङो दाख्लैहाय मोनसे दिप्लायफोराव बेरायनाय भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना, बेनिनो ससे आङो नोंथांमोननो शेयार खालामबावनोसै होननानै खालामनाय जाबाय। ओरैबायदि मोजां आरो नै दंफां बारिनो समायना रमायनानो, ओमफ्राय ओरैबायदि गुवार साहा बागान दंमोन ना बेहायनो, ओरैबायदि मोजांमोन आरो साहा बागाना। भिडिअ बारा मोजां नुवाखै, मोगथाङाव साबसिनमोन बे साहा बागाना। दिप्लायफोराव मोनफैबाय लोगोफोर, जोङो नोंथांमोना नायलांदो माबायदि जायगाया मोजां नंगौना नङा। आङो फैनानै मोजां मोनदों, ओरैबायदि मोजां आरो जायगाया। दे गाखोदो दे गाखोदो। दे आयौ ग्रिसा मा गाखोदों? जाबाय दे नारग्रा गैयिनि हनै हारसिंनो सोमावलाबाय। बोरैबा गोलैबाथाय सुइथिबो। फैदो दे दुदु दे द्रु फैदो दे मामि, दे द्रु फैदो दे। दे बारबि आयं दे। नै ग्रिसिया मालाय बिफाजों गराय गाखोदों। 10था जालायलांबाय नै, होमबाबो उन्दुबाय बिसोरो। खांख्राइ जामिनि नै बायना लाबोदों नै 10 थाखा थफ्लासेयाव। थैगोनसो। ओरैबायदि उरि फैदों नै लोगोफोर जोंनावहाय,
ओरैबायदि आयु गिथाव बाथाव खान्दाय उदैयानो